नोंखौ गोरबोजों अननानैनो जिउआ जालांबाय आंहा खोमसि दरसि नोंनिनो गोरबोजों गेलेनानै नोंनिनो गोरबोजों गेलेनानै जिउनि गाथोना गुबुंबाय दिनै सिमां थारैनो आं नोंखौ जिउजों मोजां मोनमारबाय जुदि आं नोंखौ बे जोनोमाव मोनाबाना आं गावनो मिन्थिया मा जागोन सिमां आं नोंखौल'सो नांगौ जोनोम जोनोम हास्थायबाय थागोन आं नोंखौनो अरायबो नोजोर जों सानैनि गेजेराव जेसेबांखि गिदिर हेंथायानो फैयाथों मानो थेवबो जों बेखौ बारलांनो नाजागोन बेफोरखौ बारदो सिमां ओमफ्राय नों गाबोन टाउन थांगोन होनलाय सिमां औ मा थांफानो नामा नोजोर नाङालै सिमां आं थांथ'ला आंहा न'आवबो एसे खामानि दङ नङाब्ला थांगौमोन आं मालाबा थांसिगोन दे आं मिथिखायो आं नों आंजों बेरायनो बाखायो होननानै आरे सिमां नों एसे बुजिनो नाजाना बाराबा गुबुन गोसोनासो दंबावोदां बेखायनो आंखौ बारा केयारखौनो खालामा सिमां नोंनि खुगायाव दिनै बेफोरबायदि राव प्लिज सिमां दिनै बुंबाय आरो माब्लाबाबो बेफोरबायदि रावखौ दा बुंसै मानोना आंनि गोसोआ बायग्लिलाङो सिमां प्लिज दिनै आरो बेफोरबायदि रावखौ दा बुंथारसै सरिलै नोजोर रागाजोंनो आं गोबां राव बाथ्रा बुंफ्लांबाय सिमां गोबाव जाबाय माथो थ' थांसै थौ बिदिबालाय ओमफ्राय नोजोर आंजों गाबोन थ'फादो ना आं हारसिं जाथारो ओमफ्राय नोजोर मानो एसेबां गोबाव जाबोआ सिखारनानै दिनै एसे लेट जाबोदोंलै सिमां बै बेफोरखौ बारदो थ' थांबाय थानोसै थ' बिमा बुरैखौ नुखानानैबो आंखौ थाब बिहामजो लाङा बेस्रा खम खस्थ' मोनो बे आंना बिखुनजोआ आरो सिमां नोंखौ दानो लांनानै आं माजों जाहोनो बेखौ सानदों नों मा माखौ जानो नों जेखौ जायो आंबो बेखौनो जागोन आरो आंखौ साख्रि लाग्रोनो होना सिमां बेनि उनाव आं नोंखौ ना बेमबारथिनासो लायगोन जाम्बिलाय ओमफ्राय सिमां दिनैथ' मंगलबारसो ना दिनैथ' टाउन खुलिनाय नङाना आया नङाबा माथो थ' थांफिनसै नोजोर थौदो बिथिं बोरलाबाबा मा नुसिगोन बावसो दं नों आं एफा नागिरदों नोंखौ
मा नोजोर नों आंखौ माथो होनो गोसो गैला? मा जादों? माथो जेबो बुङा? सिमां आं मोनसे खोथाखौसो साननानै दुखु मोनबाय थायो। मा खोथा जेनेबा नोजोर नोंनि गोसोखौ जे बेबादि दुखु होनो हालायनाय? आंखौ माब्लाबा गारना थांमारगोन नामा साननानै गोसोआव दुखु मोनबाय थायो। सानो गोसोआ नों आंखौ बावगारलांसिगोन नामा? आं गावखौनो मिथिया आं मानो एसां गियो। नोजोर नों बेफोरबायदि साननायखौ नोंनि गोसोआवनो दोन। नैबे सिमाङा ना नोंनिल' आरो जेब्लायबो नोंनिनो जानानै थाबाय थागोन। नों जा सानदों बिदि माब्लाबाबो जानाय नङा। सिमां नोंनि बुंनायफ्राथ' जोबोद गोदै, नाथाय माब्लाबा समाव नों आंखौ गारना थाङाथ'। नों बेफोरखौ मा बुंबाय थादों नोजोर? नों मानो बेफोरखौ एथबां सानबाय थायो? नों बेफोरखौ सानै सानैनो हारसिं हारसिं थाबाय थायो आरोना। बेफोरखौ सानबाय थानाङा, थौ थांसै। थौ। सिमां रथ'लाय। सिमां रथ'। मा जादों नों? आंजों मानो मोजां रायलायाखै? सि नोजोर लाजिबाय आं नोंनि गोसोखौ। नोंहा दि बेफोरबायदि गुबुन मोजां मोननाय दं होनना सानथ्राखैमोन आं। सिमां नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आंहा दि आरो गुबुन मोजां मोननाय दंबावो। नों फाग्लि जायाखैथ' सिमां? जायखौ आं गावनि जिउनिफ्रायबो बांसिन बेसेन होयो, जायखौ आं गावनो एसे होनना सानो, नाथाय नों बेखौ मानो एसे बुजिनो नाजादो सिमां। बाद हो नोंनि मोजां मोननाया। दिनैनिफ्राय नोंनि लामाया आलदा, आंनि लामाया आलदासै।